पुइलावानो दिनैनि वर्ल्ड प्रेस डेनि जे बांनानि गरम गोनां नगराय एडिसिनि सीएम मोजां पूर्ण चंद्र जमातिया बेयाव बाहायगोन जोंनि बांनावो जों खादुं खाजानि बिसिं बिमानखा एडिसिनि एमडिसि मोजां जेबो त्रिपुरानो बेयाव बाहायगोन जोंनि बांनावो दङ इदि एडिसिनि आईसीए टिबेटिकनि बिउ गरम गोनां बिश्वजित सिंहानो बेयाव बाहायगोन हामबाय मारवो जोंनि खुमुलुं प्रेस क्लाबनि बखाक्तै अजागाव भाइसक भाइजाक गिब्बा त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन मथानि प्रेसिडेंट डाकोग्रा गौतम देबबर्मा त्रिपुरानि मथानि जत अजागारत्न बे भाइसक भाइजाक त्रिपुरा फटो जर्नलिस्ट त्रिपुरा फटो जर्नलिस्ट एसोसिएशननि प्रेसिडेंट डाकोग्रा बीके त्रिपुरा दै सेक्रेटारि डाकुक अमूल्य देबबर्मा दैनि मथानि बररो देवहायगेनो भाइसक बायलियाना ककबरक मीडिया फोराम केबल नुया सेक्रेटारि बा प्रेसिडेंट थाइपानो हामबाय मारवो दिनैनि सालनखा थाजिं गरम गोनां जोंनि एमडिसि सागा अबो दिनैनि बागै दालायखे जों कक्टमा थुमनाय दंनि बागै नांगौमानि साल दिनैनि साल मानै जों बालायखे हामबाय गुलबाया जोंनि खुमुरुं प्रेस क्लाबनि बखाक्तै आं एसे खरकसा कक्टमा थुमनाय गै तानि गांके आनि साइमामानि मते जोंनि त्रिपुरा हास्टेनि लाइबुमावो उनाव फैला जोंनि एडिसि गभर्नमेन्टनि साथांबाय जोंनि गुबाग्रानि मुसुमानिबाय अबहायदे जोंनि त्रिपुरा सा कक्टमा थुमनाय रखनो वर्ल्ड प्रेस फ्रीडम डे सालो जोंनाव बाहायदे रिंमानि अपान्नानो लुआलि जागमानि तेगु कक्टमा काहामनो खनायमान खना जोंनि बिउ साहेब सानि चेष्टा खायगा दिनैनि सालो अबो बलायखे गायसा मुकुमाव दंजोबनाय लाइबुमाव दंजोबनाय गायसा दिनै मानो कुनु गभर्नमेन्ट अबहायखे साइट गैयाखौ जे जों त्रिपुरा मिडिया रक लेंलानानि जों त्रिपुरा मिडिया रक साक्षातनि हाउस ऑफ मीडिया न्यूज रहनानि बागै अजागावो हास्ते एडिसि हाबांनि बखाक्तै जे इक्विपमेन्ट रक सेटआप खायजाका ओ बलायखे नांगौमानि ओ दिनैनि साल जोंनो जे जागमानि अबो सालजानि सामुं दंमानिया जों सैमानो दाबुमियाव रेगुलेशनो त्रिपुरा सरक थांजांमानि जरा जोंनि त्रिपुरा सरक जोंनि मान थाइना त्रिक मानमानि जरा जों जोंनि खुमुलुं प्रेस क्लाबनो मानखा अब स्टेट गभर्नमेन्टनि एप्रुभ बुंजाक एडिसि गभर्नमेन्टनि एप्रुभ बुंजाक अबो चिकन मिकन कगिया अबो जों गमाय थांबाय मानि परेबो जों थैबाय मानि परेबो जोंनि जेनेरेशन मुदुनारनाय सालनो आं बागै स्पेशली आं हामबाय गुलपाया इदि एडिसिनि सीएम सार पूर्ण चंद्र जमातियानो बिनि चाइटमुं बिनि मुसुमुं दंमानि बागै जों दिनै सालका हमनो मानखा बुसखांनि जरावबो अबसिमिया जों कक्टमा थुमनाय रंनि गोबां चिकन मिकन प्रब्लेम दङ जोंनि आर्निंनि गोबां प्रब्लेम दङ खायसे खायसे कक्टमा थुमनाय नगो माइरं गै नगो रां फैसा गै बाइबो थबदानानि रां गै आबहायके दालायके बसरके सामुंथाय दङ जों साइमानो तेयाबा बसर बेर बसर जोंनो स्टेट गभर्नमेन्ट हेमल गैसिनि जोंनो यूज खायगा जोंनो सामुंगो थेपागा चौमारि जरावसिनि तेयाबा जों दाबुले जरा भाइसक बायगा जोंनि गानानि बररक जोंनि खाथुकसा बररक दाबुक एडिसिनि सीएम खा एमडिसि खा ईएम खा जोंनाबोनि बागै खाथुंगो जोंनियाव सानमुं रक साल कलमा जरा दै जों जे खाथुङै दंमानियाव सानमुं रक दाबुकले बोसखानि जराराबो जों मानसिनाय होनाय तेगिसा जरा नावै आं तेगिसा बायथा कक सानाय दिनै जे वर्ल्ड प्रेस फ्रीडम डे जोंनि एमडिसि साहेब थानानै चेष्टा खायगा अबनो ताङै पालायजाक दिनैनि सालनखाबो अबो स्पेशली जोंनि कक्टमा थुमनाय रंनि बागै अ सालो जों ताङै बिसिब्रुमनो पालाय हिंगांके जों सैमानो कक्टमा थुमना थांजानायाव गोबां बररक जफ्रब जागौ बुतक खायजागौ पलिटिकल पार्टी रक बाय एटेक खायजागौ बुथार जागौ
एमनकी जों नुगैमान खा लाइ थांनाय कर'नानि जरावो ताकुक जितेन्द्र चिनि गानावो गरै तेव बाहायकिनो ताकुक इन्द्र कक त्रिपुरानि बो लाहार पार्टी मंगो क्लाइ बो संसारनो यागालदांखा जों बरफ गनैनो तै 10 गुनि दखानि बरफ तो अ प्रोफेशनल सामंफाय थैनाय गोबां मा दङ बरफ गोबां मा जरानो मयतु खुजागौ फियाबा जिनि तिब्रा सारके खरकसाखानो मयतु खुजा गैया जिनि तिब्रा सारक कक्टमा थुमनाय रक थै थांगांके दाबो बरफ इन्द्र भवन बुसकांगो आगरतला प्रेस क्लाब बुसकांगो खुटुति बरफनो बरम खायजा गैया मयतु खुजा गैया के नों आं थै थांमानि जरा यागुलबो जों बबो हायनो ओंनाय आबो आरोबो सन्देह करि आबुनि बागै दिनिनो उद्योग एडिसि गभर्नमेंट जे उद्योग नाहारमानि अबो बुकुक बै साइ कुलपाया अबो हाय हामबाय रजानाय जों जरावो जों खुमलुं प्रेस क्लाब दै एडिसि गभर्नमेंट बसानि जरावो चिनिति प्रासा कक्टमा थुमनाय रकनि बियाल एबा जों जाल तमा रत्न जों थानजाके बायकि सकमलाय मा केबेमं गोबां मानो फायनाय न जों बै चिनि बिसिङो नासरेल लाइमं तै गैसा थामिया साइमं तंनाय न आबनो पगै थांगै जों गतन साइमान अर बसके कष्ट खायनाय रक केबो हरथुगै कक्टमा सेयो केबो हरथुगै एडिट खायो केबो हरथुगै साबुं माइमा जायाखै कक्टमा थुमो मन्त्रि रं लगी थांगो एमडीसी रंनि लगी थांगो नेता रं लगी थांगो खर बोसोर जोंनो चारो खर बोसोर जोंनो दै खबजा नोंनि नैदो खर बोसोर जोंनो नगरनि हाति दातं के आबरकनो साइमांनाय जों कक्टमा थुमनाय रं निसिम साइमान फियाबा ताबो तंथंमानि गबनो चिनि अ कष्ट रकनो चिनि अ खाना मानि रकनो ताबो मिलिसि हाबांगो दृ साइमान रोखा जोंनो रनानि जांका चिनि मान थायरकनो आबनि बागै पाइथागबनो स्पेशली हामबाय मारबो चिनि खुमलुं प्रेस क्लब नि खातै एडिसि हाबांनो स्पेशली एडिसि नि सीएम चिनि सारपुर्न चन्द्र जमातियानो अर तंतैनो चिनि हासिनि गुबाग्रा महाराजा गरीफानो बनबो हामबाय मारबो स्पेशली बिनि अ नायमुं अबो चिनि बागै दाले नांमानि अ सामंरक जों थैयासा चिनि बखावा तंनाय आसेनो हामबाय जादों